खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुम आरो तामुलपुर जिल्ला एबसुनि मददजों बर' बिमा गौथुमनि नैथि गायसनथाइ सान आरो मुलुगनां आइजो सानखौ थांनाय 7 आरो 8 मार्चनि 2026 खालाराव सानैनि हाबाफारिजों कुमारी खातानि सुजित नार्जारी अडिट'रियाम हलाव खुंफुंनाय जायो। आसाम पुलिसआ मिज'रामनिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय गंसे हायन्डाइ क्रेटा आरो गंसे बलेर' गारिखौ अपारेसन खालामनानै गंनैबो गारिनिफ्राय लाबोखुमानाय हेर'इनजों बुंफबनाय गं 48 साबोननि बाक्सुफोरखौ बोखांनो हायो। बक्सनिफ्राय गासै 538 ग्राम हेर'इन बोखांनो हायो आरो बे हेर'इनआ 3.2 कोटि रांसो जागोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे समाव रायजोनि लाख लाख अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा बावैसो सिगां गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों लाइभनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला फैगौ 10 मार्च खालारनि बेलासिनि 2:30 रिंगायाव बयनिबो बेंक एकाउन्टआव 9,000 राङै सोनानै होगोन होनना फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा जाना आशिरत जात्रा खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बजालि टिहु आरो नलबारि जानानै दावबायनाया दिनैसिम 9थि सानाव हाबबाय। आसामनि CID पुलिसआ कामरुप जिल्लायाव साइबार फ्रड आयेन गैयै सिम कार्ड रेकर्ड खालामनायनि दायाव 5 सुबुंफोरखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिश्वनाथआव मावख'आरिफोरा 65 नखरफोरखौ लानानै 70-75 बिगासो गामियारि मोसौ गुमग्रा रिजार्भ हाखौ बोखारनो थाखाय बिथोन होदों आरो मोनसे होखारनाय हाबाफारि लायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला रुंसारि नेरसोन जुबेल गार्गनि मोनसे मुसुखाखौ बकाकटआव लुनाय जागासिनो दं। बेजों लोगोसे सेपन सेन्ट्रेल रंगाली बिहु कमिटिआ बिथांनि गोसोखांथिखौ मान होनानै गावसोरनि कनसार्टखौ केनसेल खालामो। उरिष्यानि बालासरआव गंसे खारलांनाय ट्रेननिफ्राय गोग्लैनायनि उनाव उदालगुरि जिल्लानि सासे 43 बोसोर बैसोनि सुबुङा रुंसारि जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। भारत हादरनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव बाथ्रा। आहमेदाबादआव जालांनाय T20 वर्ल्ड कापआव भारतआ निउजिलेन्डखौ 96 रानजों फेजेननानै T20 बुहुम कापनि बिमुंखौ लाखिनो हायो। लोगोसे सन्जु सैमसनआ जोबथा गेलेनायाव 321 रान बुनायजों लोगोसे केम्पेननि जोहोलाव महरै बाख्नायजायो।